बङाइगाव नोगोरपालिकानि मासिगिरि महरै सायख'जानायलाय अबंलावरिनि खाथियाव समायखिरा लायोदि आं भारतनि संबिजिरारि। गोदानै कमिटि दाफुंदों, समायखिरा लानाय मा बुंगोन? गसाइगाव सहरा जोबोद गुरुत्वपुर्न, जोंनि इन्टार स्टेट बर्डारनि मोनसे सहर बियो। गसाइगावआवनो प्रथम जोंनि बिटिसिआव हाबजेनो, आसामाव हाबजेनो गसाइगाव सहरानो। बे सहरा बिराद सम्भाब्यपुर्न मोनसे सहर। बेखौ मोजां सहर आरो गोख्रों सहर बानायनायाव जोंनि आरबान डिपार्टमेन्ट, बिटिसिनि आरबान डेभेलपमेन्ट डिपार्टमेन्टआ नोजोर होगासिनो दं आरो फैगौ दिनाव गसाइगाव सहरा गोख्रों आरो मोजां गिदिर सहर जागोन। नोंथाङा नोगोर जे आफादनि दायथ'आव दङ, गसाइगाव सहरखौ फोजौखांनो मा मा बिथांखि लादों? नोगोर बिफाननि दायथ'आनो जादों बे ओनसोलाव बसबास खालामनाय रायजो राजानि अभाब अभिजगफोरखौ मेइनटेन खालामनाय, सुरक्षित खालामनाय आरो हाइजिन मोनसे मेइनटेन खालामहोनाय। गतिके जोङो आरबान डिपार्टमेन्टआ बेनि प्रति खरा नोजोर होनानै दङ। जोङो गसाइगाव सहरखौ जोङो फैगौ दिनाव नागरिक समाजखौ सुरक्षित खालामनो थाखाय जोङो मा मा हाबाफारि मावनांगौ, बेखौ जोङो इतिमধ্যे परिकल्पना खालामदों आरो फैगौ दिनाव जोंनि बे आरबान पौरसभानि जोंनि कमिटिजों जों जगाजग खालामनानै बेखौ रायजोफोरनो बानायनानै होनायनि थाखाय जों थिरांथा लादों। रायजो राजाफ्रा अभिযোग लाबोदों जे सिगांनि सरकाराव गसाइगाव सहराव स्ट्रिट लाइट जायाखै, ड्रेन जायाखै, बेफोरखौ लानानै माबोरै खामानि मावदों? बेखौ जों मिन्थिबाय, मिन्थिदों। थांनाय सरकारा गसाइगाव सहरनि रायजो राजाफोरखौ बन्सित खालामदों। गसाइगाव सहरखौ सहरनि मुगा होनो थाखाय होनायनिफ्राय होनो हायाखै। गतिके एबार जोङो गसाइगाव सहरखौ गोदान मुगा होगोन। रायजो राजाफोरनि मेइन डिमान्ड, जे डिमान्डखौ बिसोरो थांनाय 5 बोसोराव जाफुंहोनो खालामफुंहोनो हायाखै, स्ट्रिट लाइट आरो ड्रेनेज सिस्टेमफोरखौ जोङो एबार खालामफुंगोन।